एकदम जाता बनाले न हाम्पे बनाई दिसे आरो केनका बनाइसे ভাল হইছে না নাই বঢ়িয়া হইছে বঢ়িয়া सानगासिनो नालाय ओमफ्राय साननाय स्टाइला नाय मानसिया माराम पैसा लपंका पैसा खेर मन ब्लैक डॉग फायर फाइज दा आयो रे मा मानसि दां मानसियानोथ' बिसास मोनलाय लांथारासै लां लोंना फैगारि Bisnis banyak lapangka paisa lapangka सोरनि ड्रेस बायना हरनो सोरनो बुजियासै आं ड्रेस बायनो होनलाय बावबायसो आमलाय दाना फैलेव हिसाबानो जायाखै र' साननायनि हिसाब जायाखैनो मोनसे रुमा कमप्लिट जाखांबाय बेनिफ्राय मोनसे रुमाव दा बेबो माने कमप्लिट जासिगोन दिनै बेनिफ्राय पर्दा सर्दा लागायबावनांगौ दं ओमफ्राय कारेन्टनि खामानिया जास्ट माने पार्टिखौल' दोनना थांदों बियो वायरिं खालामजोबफ्रामबाय बिनि लाइट लागायनांगौ दङ काटा बर्ड लागायनांगौ दङ इनभार्टार लागायनांगौ दङ नै बिथिंजाय जोबसिगोन रमेश दा पुरा बिजि कामत आज कमप्लिट होबो रुलार जों माने माबागासिनो नै प्लेन खालामो कमेन्टआव खिथाहर नोंथांमोना मादि नुदों कालारखौ बै मोनसे रुमनिखौ देखायनि र' नै बे रुमनिया बेबायदि आरो कालारा लाइटफोरजोंबासो मोजां नुसिगोन लाइट जोंनिखाय मोजां नुवाखै दिनै कालार फुननाया लास्ट डे नालाय दिनै माने कालार फुनग्रा पेन्टारफोरनो ओंखाम जाहोनो नागिरदों आरो अमा बेदर लाना फैखांबाय आङो दा अमा बेदर एवगासिनो दङ नै अमा बेदरखौ आलुजों एवदों आङो ओमफ्राय गन्थं गोलावबो लाबोदों बिसोरनो मोनामदारिबो होनना बुङो सोरबा सोरबा गोजाजों बरिया होख्लायसिगोन दा दिनै बोथोराबो थान्दा थान्दा ना मोदोमबाय बरियानो अलमोस्ट कमप्लिटानो जासिगोन आंनि होम स्टुडिय'आ सिलिं लागायबाय कालार होबाय पुटिन होबाय ओमफ्राय बिदिनो डेक'रेसन बानायबाय दंबावो डेक'रेसना बहुत डेक'रेसन दंबावो जाजोबाखै माने 70% जाबाय आरो नैबेहाय माने लाइट लागायनांगौ दङ गाबोनसो फैगोन लाइट लागायग्राया बेनिफ्राय नैबेहाय पर्दा लागायनांगौ दङ पाइपआबो लागायखाजोब्बाय पर्दाखौबो आं सुख्रेबहैबाय नै बेहाय बेसेबां खरसा थांखो आं नोंथांमोननो खिथागासिनो दङ नेक्स्ट भिडिअ'आव दा बेखौ फुरा लागायखांजोबनानै नैबेहायबो कार्पेट बहायनांगौ दङ बिराद बुस्थु बायबावनो गोनां दङ आरोना आंहा ओमफ्राय आं नोंथांमोननो खिथागोन आरोना नैबे रुमा कमप्लिट जाबाय बै रुमखौबो खिथानि आं नैबे रुमाबो कमप्लिट जाबायखौनो होनदो ओमफ्राय बेयावबो लाइट लागायनांगौ दङ आरोना बाल्ब बिनि कालारा बेलेग बेहाय फंबाय थागोन नैबेबो सिलिं लागायजोब्बाय नै बिथिंनि वाल मोनसेनि कालारा बेलेग बिथिंना बेलेग खोरखिफोरखौ सोलायबाय थायासै उनफोराव देनां सोलायबाय थानोसै नै बिथिंबो नै वायरिं खालामखाजोब्बाय बेहाय बर्ड लगायबानो जाबाय बाल्ब लागायबासो नोंथांमोना दा स्रां स्रां नुगोन नै दा स्रां स्रां नुवाखैना बेहायबो माने खोरखिनि पर्दा लागायनांगौ दङ गासिखौबो बहायखाजोब्बाय नै बेहायबो नै माने नैबेयाव फ्ल'राव टाइल्स लागायनो सानदोंमोन ओमफ्राय दा टाइल्स लागायबाबो न'आ गाहाय नालाय एसे न'आ 9 फुटफोरल' जाहैगोन दां 9 फुट 8 फुटल' ओंखायनो माबानोसै कार्पेटल' बहायथ'नोसै बै प्लास्टिकनि कार्पेट मोनना बेखौ बहायनोसै आरोना मादि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय कालारखौ एकदम जाता बनाले न हाम्पे बनाई दिसे आरो केनका बनाइसे ভাল হইছে না নাই বঢ়িয়া হইছে বঢ়িয়া আজি লাস্ট ডে মানে কালার পেইন্টিং কৰাটো ইয়া আমাৰ হেড মিস্ত্রি পেইন্টাৰটো আছে ৰমেশ দা খানা খাই আছে ন দে আইডি
এই থাপটুপি বনালে আৰু জাহাটাই বনালে ভাইটি কেতিয়াবা মই মাতিলে আৰু আহিব লাগিব দেই বেয়া নাপাবি আৰু এই ঠাণ্ডা মানে বতৰটো ঠাণ্ডা আছে না জুইত খাই আছে জুইতো খোৱা নাই জুইৰ ওচৰত খাইছে বাৰু এনেতো জুইত খাম বুলি কয় মানুহবিলাক ন জুইটোতো খাব নোৱাৰে না দে খাই দি মা মা খুবা ৰান্না হে কি মাংস ৰমেশ দা হা কি মাংস গাহৰি গাহৰি আৰু কি দিছে আৰু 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 আলু দালি ओंखाम नांला ओंखाम नांला याकुरा दादाটো জানেতো ओंखाम माने भात नांला माने नांला माने नालागे दे खाइ दि लास्ट करिबो नालागे दे अलमोस्ट कमप्लिटानो जासिगोन आंनि होम स्टुडिय'आ सिलिं लागायबाय कालार होबाय पुटिन होबाय ओमफ्राय नैथिं डेक'रेसन बानायबाय दंबावो डेक'रेसना बहुत डेक'रेसन दंबावो जाजोबाखै माने 70% जाबाय आरो नैबेहाय माने लाइट लागायनांगौ दङ गाबोन फैगोन लाइट लागायग्राया बेनिफ्राय नैबेहाय पर्दा लागायनांगौ दङ पाइपआबो लागायखाजोब्बाय पर्दाखौबो आं सुख्रेबहैबाय नै बेहाय बेसेबां खरसा थांखो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ नेक्स्ट भिडिअ'आव दा बेखौ फुरा लागायखांजोबनानै नैबेहायबो कार्पेट बहायनांगौ दङ बिराद बुस्थु बायबावनो गोनां दङ आरोना आंहा ओमफ्राय आं नोंथांमोननो खिन्थागोन आरोना नैबे रुमा कमप्लिट जाबाय बै रुमखौबो खिन्थानि आं